सानस्रि नार्जारी, आंनि आफानि मुङा देबेन नार्जारी, आंनि आइनि मुङा पुर्निमा नार्जारी, आंनि न'आ टंलानि जालुकबारी गामियाव वार्ड नम्बर 1 आव आंनि मेट्रिकनि पार्सेन्टेजआ 91.5% मोन। हायर सेकेन्डारिनि पार्सेन्टेजआ 93% जादोंमोन। जे माने जेब्ला माने हायर सेकेन्डारि आनजादखौ होयो अब्ला बेनि समाव जिखिनि माने एन्ट्रेन्स आनजाद होनो थाखाय जिखिनि प्रिपारेसन खालामो मायाव खालामदों मायाव नाजानाय जादोंमोन? आं JEE मेन्स नीट आरो NCHM JEE होननाय हटेल मेनेजमेन्टनि बेखौ एप्लाइ खालामदोंमोन आरो दायो नीटनि स्क'रा जादों आंनि 416 मार्क्स। आं NITबो मोनगौमोन, NITआव सिट मोनदोंमोन, NIT सिलचराव। बे इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं ब्रान्चआव NIT सिलचराव मोनदोंमोन। खिन्थु आं दायो MBBS लाइनाव थांनो नाजादों आरो। बेनिखायनो इन्जिनियार लाइनखौ लायासै, सिटखौ केन्सेल खालामनाय जाबाय NIT सिलचरनि। आं एन्ट्रेन्स एग्जामफोरनि प्रिपारेसन्सफोरनि थाखाय कचिं लायाखैमोन, आं सेल्फ प्रिपारेसनजों बेखौ क्रेक खालामनो नाजादोंमोन एन्ट्रेन्स परीक्षा माखासेफोरखौ। बेनि थाखाय जेखिनि अनलाइन हेल्प मोनो बेखिनिखौ गासैखौबो लादोंमोन आङो। जिहेतु बे भार्चुअल माबा जाखाबाय जेनेरेसन बिदि मबाइल थाखायो, मबाइलावनो गासैबो इनफरमेसनखौ मोननो हायो। स' जिखिनि अनलाइन कन्टेन्ट मोनदोंमोन आं इउटिउब बा माबा अनलाइन कर्सेसफोरखौ ओरैनो क्राश कर्सफोर लादोंमोन आरो। ओमफ्राय बिथिं कलेजनि टिचार्सफोराबो गाइड खालामदोंमोन। स' आरो बिदिनो कुइसन्स प्रेक्टिस मक टेस्ट बेफोरबायदि होबाय थायोमोन। नोंनि आइ आफानि हेफाजाबा बोरैमोन? आइ आफानि हेफाजाबा गिबिनिफ्रायनो बिसोर आंजों लोगोसे बहुद हेल्प खालामबोबाय थाखादों, बहुद सापर्ट होखादों। फरायनायाव जिखुनु लेखाफोर माबाफोर नांगौ जायोबा बिसोर बायनानै होफैदोंमोन आरो जि नांगौ बेखौनो होफैदोंमोन आरो। फरायनाय समाव जेबो खस्थ' जानो होआखैमोन। आं बेखौनो खावलायोदि आं बे इयुन जेनेरेसन्सफोरा बेफोरखौ नाजादों। कम्पिटिसननिनो बे जुगाव जों आगान होनांगोन। स' बे कम्पिटिसनजों लोगोसे जोंखौनो मोनसे मडिफिकेशन्स खालामनांगोन, माने एडाप्ट खालामनांगोन, जिहेतु बे सार्भाइभेल अफ द फिटेस्टनिनो जुग। स' बेफोर कम्पिटिसन्सफोरनि थाखाय नोंसोर नाजादो, बेफोर हार्डवर्क खालामनो हायोबानो नोंसोर फलखौ मोनगोन, बेयाव जेबो डाउट गैया। स' नोंसोर सिगाङाव फैदो, नाजादो। होमबाथ' सिभिल सार्भिसेसाव गोसो गैया नङा दङ, जिहेतु जोंनि समाजनि बे इमान प्रब्लेम्सआव गोलैनानै दङ समाजा। स' सिभिल सार्भिसआबो मोजां मोनसे स्कप, अपरचुनिटि जोंनि मानसिफोरखौ सार्भ खालामनो थाखाय। बेफोरखौ मोजांखौनो नुयो। उनफोराव सुबिदा जायोबा थांनो नाजागोन सिभिल सार्भिसेसाव, आरो नङाबा MBBSआवनो थानोसै, डक्टर जानानै मानसिफोरखौ नायनोसै। मायथाइनि जि नीट आनजाद बेहाय माने मोजाङै रिजाल्ट मोननो हाबाय। दा बेनि थाखाय आदाया माबायदि गावनि गथ'खौ जोथोन लादोंमोन बेनि बागै एसे बुंदो। खुलुमबाय गिबियावनो। दिनैनि बे समाव नोंथांमोना नैबे आंनि न'खराव फैनानै देग्लाय 2020 मायथाइनि नीट आनजाद एबा एन्ट्रेन्स आरो लोगोसे जे दाब'लि आनजादनि बिनि फिथाइ डिक्लारेसननि उनाव, एनाउन्समेन्टनि उनाव नोंथांमोना फैनानै बे खौरांखौ लाफैनायनि थाखाय आं गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय। दिनै मोनसे खोथाखौ मख'वाब्ला आद्रा जागोन
जे दिनैनि जुगा बादायलायनायनि जुग कम्पिटिसननि जुग बे कम्पिटिसनाव जाय कारेजियास मोनसे गोसोनि बोलो फोथायनाय आरो गोब्राब खामानिखौ गिबियाव थांखि हिसाबै लानानै जाय आवगायनो हादों बे बादायलायनाय एबा कम्पिटिटिभ मुगायाव आवगायनो हादों आरो जायहा बे लोरबां थांखि मोनसे कम्पिटिटिभ मोनसे माइन्ड आरो स्पिरिटखौ लाया हसिया जाय होरलां होरथा थाबायदों बिसोर उनफिननानै थालांदों। दा आं बे मोनसे एंगोलनिफ्राय आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै गोजोननाय मोन्दों आरो आं बे मेसेज खौरांखौ गासै हारि माहारिनो स्पेसियेलि जोंनो बर' हारिनि गेजेराव आं बेखौ फोसावनानै आं थारैनो आं गावखौ गोजोननाय मोनगोन जे देग्लाय आंनि फिसाजो सानस्रि नार्जारिया JEE मेन्स आरो निट अल इन्डिया लेभेलनि जि मोनसे कम्पिटिटिभ एग्जामिनेसन बे एग्जामिनेसनाव जेरैबायदि गावनि मोनसे सेल्फ स्टाइलजों गावनि मोनसे सेल्फ प्रिपारेसनजों जिखिनि पारफरमेन्स लाबोनानै गावनि केरियारखौ बा हिउमेन रिसर्स गावखौ सुबुं सम्पद दानायनि बेलायाव थांखियाव जि मोनसे फिथाइ लाबोदों बेयाव जों थारैनो बिमा बिफा हिसाबै जों गोजोननाय फोरमायदों आरो आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे दिनै जोंनि बर' हारिया सोलोंथाइ फारसेनिफ्राय रांखान्थि बिथिंनिफ्राय आरो जोंनि समाजखान्थि राजखान्थि बायदि बायदि बिथिंनिफ्राय जों उनफिननानै दङ। बिनि गुदियावनो जाहैबाय मा जों सोलोंथायाव जों जेसेबां नांगौ जेसेबां बायदि जौगानांगौमोन जों बे बिन्दोसिम जों सहैनो हायाखै होननानै जों बेखौ फंसे रावजोंनो जोङो सिमान लानांगोन। दा होनोब्ला जुदि दिनैनि जोंनि राष्ट्रनि नेसनेल जिथु एडुकेसन पलिसि हारिमायारि जिथु सोलोंथाइ बिखान्थि बे बिखान्थि एबा सिलेबासखौ नायोब्ला जों नुनो मोनदों जे माखासे कारिकुलाम आरो सिलेबास जिबायदि सिलेबास बेफोर सिलेबासजों माने चेलेन्ज खालामनानै बे चेलेन्जखौ जुदि जों चेलेन्जिंआव लानानै जुदि आवगायलाङाब्ला जों हारि हिसाबै जों गावनि सिनायथिखौ होनायानो गोब्राब जाहैगोन। बेखायनो आं गासै जोंनि हारि माहारि बिमा बिफा फरायसा फरायसुलिनिसिम आं मोनसे खावलायदों सोलोंथायानो आथिखालनि सुबुं समाजनि हादोरनि बे थांना थानायनि मोनसे खामि हारा जायखौ इंराजियाव बेकबन होननानै बुङो आरो बे सोलोंथाइ गैयाब्ला मानसिया मानसि जानानै थादोंब्लाबो आन्दायनानै थागोन आरो बे मुलुगाव रावजोंबो सिनायजानाय नङा। दा नोंथांमोननि दिनैनि बे मोनसे खाबुआव आं बेखिनि खौरांखौ बुंनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनखौ साबायखर होदों।